Hey guys, welcome to my new video. So दिनै नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So दिनैनि भिडिअ ब्लग जानाय नंगोन. So दिनैनि भिडिअ माहाय बेलेग टाइपनि जागोन आरोना. So भिडिअखौ जागायनो थाखाय मोननैसो सामान नांगौ. बेखौनो आं दा दखानाव थांगासिनो लायनो. So सिगां लानानै भिडिअखौ स्टार्ट खालामसै. So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम. So guys, सिना मा जाबाय मोनसेखौ मोनबाय आरोना, मोनसेखौ मोनासै. So भिडिअखौ स्टार्ट खालामनो थाखाय बे मोनसेखौबो इम्पर्टेन्ट. So बेखौ आरो बेलेग गुबुन दखानाव मोनबा लांसै, भिडिअखौ स्टार्ट खालामसै. नायदो guys, एसां बुरजा सेम्पु. So नोंथांमोना साननो हागौ आं एसां बुरजा सेम्पुखौ मा खालामनो लाबोदों. So नै आरो माबायाव दं, बथलबो दं. So जिंगासिना भिडिअखौ जोबजासे नायबा गम मोनगोन आं बे सेम्पुखौ मा खालामनो लाबोदों. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदों. So बेवहाय सेम्पुआ टटेल 100 थाखानि दं. So नै थाइसे दामिनि 100 पिस दं आरोना, 100 टा पस. ओमफ्राय बे जाबाय माबानि 95 नि. So total 195 नि सेम्पु दं आरोना. भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय जे आंनि भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामलां. So जों दिनैनि भिडिअ नायगोन सेम्पु बायब्ला पाउच बायब्ला साबसिन जायोना बथल बायब्ला साबसिन जायो. So माबायावहाय बांसिन थायो आरोना, फायदाया मबे जायो. So बे जाबाय 95 नि. So बेबो 95 नि. So बेखौ जों सुनो थाखाय माबा लादों, गिलास. बेयाव मोननैखौबो लखबगोन आरोना, लखबनानै नायगोन बबे बांसिन थायो. So फार्स्टआवहाय जों बथलखौ माबा लखबनोसै. नि सेम्पु. गासिखौबो बख'जोबगोन आरोना. खालि जाबाय बेयो. बे साइड खालामसै. दानिया पाउच.
कालाराबो डिफारेन्स ना बथलनि माहाय गुफुर बे माबानिया पाउचनिया मोनसे माबा पिंकआ बारा आरो oh sorry थांबाय बेयाव मोनसे मोनलाय समान जाबायानो नै गाइस आधा दंबावोसो आरो पेकेट so आरो मोननैसो बिसिनोसै बे बिसिला आरो मोनसे थांलायबाय नै गाइस बेखौ बथलनिखौ नाय आरो माबानिखौ नाय नै so फाइनालि रिजाल्ट लाबाय आरो ना so काउन्ट खालामगोन आं दा पेकेटखौ मोनबेसे बिसिबाय 1 2 3 4 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 so बे जाबाय 43 नि शेम्पू ओमफ्राय बे जाबाय 95 नि शेम्पू नायदो गाइस बेयाव जुदि 95 को बिसिजोबनोबा फुल जाना बार लागोमोन 50% आव बेसेबां नै एसां लाब जायो पेकेट बायबोला so winner जाबाय पेकेटा रिजाल्टआ नोंथांमोननि सेराव so guys दिनैनि भिडिअ बेसेनोसै भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो so चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो so नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय